दिनै प्रमद बर'आ बबाव मावि मावाखै मायाखै मा खोथा बेलाय जायफ्रा गुन मा होनो गुन सुनाय जायफ्रा गावसोरखौ थांनानै थानो हानाय नंला गावसा राजनितिखौ गसंथानो हानाय नंला बेखौ नुनानै मा खालामदों दिनै प्रमद बर' आरो इउपिपिएल नि दैदेनगिरि बिथांमोनखौ रनजित बसुमतारी जोंनि बिथांमोनखौ गाज्रि रावजों बखिलाबायदों लाब गैया जायखा बखिग्रा नाम लानोसै नामा बिपिएफआ दिनैहाय गुनजेर अरनाय मोनसे दंफां सिङाव जेबो गैला दन्द्रा खुलुमबाय बयनिसिमबो दासाननैसो बै बेदर गेसाव जाग्राया इउसुवेलनि मिथिंगानो मोनै बांद्राय बखिनायखौ जों नुनो आरो खोनानो मोनबाय थादों नाथाय बेदर गेसाव जाग्राखौ आं बेखौसो बुंनो सानदों दिनै नोङो प्रमदजों थांनानै प्रमदनि खहाय मोनजानानै प्रमदखौ बाख्नायहैबाय बै समाव नोंथाङा मा बुंदोंमोन प्रमदनि हेंथायै बयबो मिथिगौ आरो दिनै नोङो जाय बिपिएफआव थानानै 15 बोसोर नों डिपुटि चिफ जानानै थांबाय दिनै नोंथाङा मा बुंदों प्रमदनि 2 कोटी थाखाजों बायजानानै दिनै नों हाग्रामा महिलारि बिथांखौ मुं सुनो थांदों बिपिएफ दोलोखौ नों मुं सुनो थांदों बिपिएफ दोलोनि सायाव नोङो बिपिएफ दोलोआ जे गुनजेर अरजाबाय बेखौ रायजो राजाफोरनो फोरमायनो सानदों नाथाय बहा नुदों नों बिपिएफआ गुनजेर अरजानाय बहा नुदों नों बिपिएफआ लोरबां थोरबां जालांनाय बहा नुदों नों सोरखौबा बा हाग्रामाखौ सुंथानासो दोननाय बा बिपिएफखौ सुंथानासो दोननाय सुंथाना दोनाबा जलदब गोलैगोन होननानै बहा नुदों नों दिनै नुदोंना नुवाखै दिनै बिपिएफ दोलोखौ सापर्ट खालामनो आरो बिपिएफ दोलोखौनो बिटिसिआव फिन खनसे सरकाराव लाबोफिननो लैहोर रायजो राजाफोरा जेब्लायबो बिभिन्न धर्मलम्बालम्बी बिभिन्न जाति गोष्ठीनिफ्राय बिथांमोना दिनै बिपिएफ दोलोखौ बिटिसिआव सरकाराव लाबोफिननो थाखाय थैथां खामानि मावगासिनो दङ अब्ला बहा नुदों नों बिपिएफ दोलोआ गुनजेर अरजानाय दिनै बिपिएफ दोलोनि सापर्टार नोंथांमोननिसिम आं मोनसे खोथाखौ फोरमायगोन दिनै बर' हारियाव गोबां रिनाउन्ड सिंगारफोर दं बै रिनाउन्ड सिंगार माखासे फिल्म आर्टिस्ट बिथांमोनाबो दिनैनि बुब्लियाव बिपिएफ दोलोआव जोगदान जाफैसिगोन आं नोंथांमोननो नामखौ फोरमायखानो हागौमोन नाथाय बे समाव आं नोंथांमोननो नामखौ फोरमायथ'नाय नङा जेब्ला नोंथांमोना बिथां रिनाउन्ड सिंगार बर'नि मानिजाथाव फुजिजाथाव सिबिजाथाव गागि देंखोगिरिफोर आरो जाय बिथांमोननि देंखोखौ खोनायोब्ला जोंनि गोसो गोरबोआ सुग्लायनाय मोनो सुदेम मोनो गोजोनग्लायनाय मोनो बै बिथांमोन बायदिया दिनै बिपिएफनि नांगोलनि सावगारिनि माला गाननानै बिटिसिआव फिन आरो बिपिएफ दोलोखौ लाबोफिननानै बिटिसि ओनसोलाव जौगासारनायनि थांखिजों खामानि मावनो हाग्रामा महिलारि बिथांनि आखाइखौ आखाइजों आखाइ हमफानानै गोरा खालामनो मदद होनो फैगासिनो दङ बेखायनो बिपिएफ दोलोनि सापर्टार नोंथांमोन खुनु जिंगासिनांगौ गैया दिनै नोंथांमोना नुबाय थादों बुदां बलबा बै समनिफ्रायनो इउपिएल दोलोजों सापर्ट खालामदोंमोन इउपिएल दोलोखौ सापर्ट खालामनानै दिनै बिथाङा गावनि फिसाखौ फोरोंनो थाखाय प्रमद बर'निफ्राय थाइसेबो थाखा मोनाखै जायनि फलाव हाग्रामा महिलारि बिथांनि खाथियाव गावनि दुखुखौ फोरमायहैनायाव हाग्रामा महिलारि बिथाङा बिथांनि फिसाजोनि फरायनायनि सुबिदानि थाखाय फैसा हरदों रां हरदों गुबुन कन्ट्राक्टरखौ बुंनानै अब्ला दिनैनि समाव प्रमद बर'आ सरकाराव थानानै गावजों जे थैथां खामानि मावफानाय गावनि प्रग्रामफोराव जे गावनि फेस्ला देंखो बोनानै बिथाङा जे मानसिफोरखौ गोजोनग्लाय होदोंमोन बैबायदि मानसिनि फिसाजोखौ लेखा फोरोंनो थाखाय थाइसे थाइनैबो सहाय होआखै अब्ला बेबायदि प्रमद बर'खौ सोर सहायगोन बेबायदि प्रमद बर'जों सोर थागोन बेखायनो बर'नि साफ्रोमबो फिल्म मेकार रेडिअ आर्टिस्टनिफ्राय लानानै सिंगार गायक गायिका बेवहाय फिसा रल खालामग्रा बयबो बिपिएफ दोलोजों फैनो होननानै बिथांमोना खोथा होबाय आरो बे समा बारा गोबाव गैलिया खोब गुसुं समनि उनावनो नोंथांमोननि साखाथियाव फैगोन आरो बयखौबो बर' हारिजों लोगोसे बिटिसि हालामनि सिङाव थानाय मोनफ्रोमबो जनगोष्ठीफोरखौ बिपिएफ दोलोखौनो फिन बिटिसिआव सरकाराव लाबोफिननो थाखाय बिथांमोना आखाइ खबजबै खावलायगोन गाननि गेजेरजों गावनि डिलिभारिनि स्पिचजों आरो बिथांमोना जे इउपिएलआव थानानै इउपिएलनि नेताफोरा जे माबायदि गोसोनि मानसि बिथांमोना नोंथांमोननि सिगाङाव रोखायै फोरमायगोन बेखायनो बिपिएफ दोलोनि सापर्टार नोंथांमोना जिंगासिनांगौनि खोथा गैया एबार फैबाय थानाय 2025 मायथाइनि सेप्तेम्बर दानाव बिसायख'थि खुंनाय लोगो लोगो बिपिएफ दोलोआ बे बिटिसिआव सरकार दाबाय अब्लानिफ्रायनो
जोङो गावनि थांनानै थानायनि मान मोनथाय गावनि अधिकार बायदियै जों थांनानै थानो हागोन। बेखायनो जों BPF दोलोनि सापर्टारफोरा जिंगासिनांगौ गैया। दा बेयो बेदर गेसाव जाग्रा बे खाम्फा बरगयारि बिथाङा प्रमद बर'नि खहाय मोनजानानै BPF दोलोआ गुनजेर अरजाबाय, लोरबां थोरबां जाबाय होननानै आबि जाबि बखिहैदों। बरन्स गावहासो फाग्ला जादों। खाम्फानि केरेक्टारखौ नोंथांमोननो खोन्थानो नामा? खाम्फानि केरेक्टारा ओरैबायदि खालि हिनजावनिल' लबि आरो बेयो ओरैबायदि उन्दै उन्दै सिख्लाफोरनो प्रपजेल होदों। बिथाङा गावनाव धन सम्पति थाबानो सोरबा उन्दै उन्दै हिनजावसाफोरखौ गाव प्रपजेल होबानो बिथांमोना एक्सेप्ट खालामगोन, बिथांमोना लाभ खालामगोन बेबायदि साननानै प्रपजेल होदोंमोन। नाथाय रावजोंबो एक्सेप्ट खालामजायाखै। आं बुङाखै बिथांखौ रावबो हाबा लानो गोसो जायाबा सोरबा हाबा लानो सिगां बोआ होननानै। बिथांखौ हाबा लानो थाखाय बिथांनि बैसोनि गोबां आइजोफोरा लाइन फाथिनानैसो दङ। नाथाय बिथांमोनजों गेलेखांनानै बिथाङा माबायदिखौ प्रपज खालामदों, प्रपजेल होदों बे उन्दै नोंथांमोननो खोन्थाबाथ' नोंथांमोना मोनथिजोबगोन, आं मोनथिजोबगौ सोरखौ प्रपजेल होनाय आं मोनथिजोबगौ। बेखायनो आं बुंदों खाम्फा बायदि बे बेदर गेसावनि सायावल' थांग्रा, बेदर गेसाव जाग्रा बैफोरबायदि मानसिखौ कुनु बिनि बुंनायखौबो लानो नाङा, बिनि बुंनायखौबो फोथायनो नाङा आरो इउपिएलजोंबो थांनो नाङा। जाय समाव दाउखा गाला राकेशजों फेरेंगार दाउ लानजाय गोलावजों बेदर गेसाव जाग्रा होननानै बायदि मुं सुजाबाय, बैसोरनि खहाय जानानै दा BPF दोलोखौ मुं सुनो थांदों। BPF दोलोनि सायाव रायजोफोरनि सायाव गाज्रि मोनजानाय मोनसे इमेज, मोनसे सावगारि बेरखांहोनो नाजादों। नाथाय नोंथांनि साननाया फैमाल, मिथिबाय? खाम्फा बेदर गेसाव जाग्रा, नों बबाव BPF दोलोखौ लोरबां जानाय नुदों? जेब्लायबो BPF दोलोआव जे लैहोर जुगदान जादों बेखौ नों नुवाखै? रायजो राजा जनसाधारनफोराथ' लैहोर जेब्लायबो दोलोै नोगोरै जुगदान जागासिनो। बेजोंनो लोगोसे बर' हारियाव जोनोम मोननाय बा BTCआव थानाय माखासे गोजौ क्वालिफाइड, गोजौ मोनसे मान मर्यादानि सिभिल सार्भिसाव खामानि मावनाय IPS, EPS, DC, BDO, ADO मोनफ्रोमबो बिथिंनिफ्राय सोरबा प्रफेसार, सोरबा SP, DSP गासिबो BPF दोलोआवनो जुगदान जागासिनो दं। बेखौ नुवाखै नों खाम्फा? बबावहाय हाग्रामा महिलारि बिथाङा बा BPF दोलोआ लोरबां जानाय नोंथाङा बबेयाव नुनो मोनदों? नुदोंबा जोंनो खोन्थाफै, मिथिबाय? नोंसो बाङा फुटा लिडार, मिथिबाय? सोरबा बिक्रम, सोरबा प्रहलाद, सोरबा कास्टम बसुमतारी मोनाबो दिनैनि समाव बर' हारिनि जानानै BTCनि जानानै BTCखौ गाबथानो थाखाय बिथांमोनाबो नारा नाथा नाजादों। नों बायदि नेहात थाखानि लबि 2 कौटिनि थाखाय बायजानाय बेबायदि लिडार नङा, मिथिबाय? बिक्रम, कास्टम, प्रहलाद बिथांमोनाबो सासे बर' हारिनि लिडार, BTCनि लिडार। नों सोरखौ बाङा फुटा लिडार होननानै बुंदों? नोंसो जानो हागौ बाङा फुटा लिडार, 2 कौटि थाखाजों बायजानाय। बरन्स गावनावनो 17 कौटि दंखायो, अब्लाबो 2 कौटि थाखानि बायजादों। नों बेसेबां लासिंसिं, बेसेबां नेहात थाखा फैसाखौ मा खालामगोन? नोंनाथ' फिसाला सासेल' माथो, ना हिनजाव गदाय लाना हिनजाव गदायनो होलांनोसै? हाला, हिनजाव गदायखौ ला, हिनजाव गदाय लानानै आरो गथ' जोनोम होलांबाव, बिथांमोननो मोजां इडुकेसन हो, बैफोरखौसो जों हास्थायो। नोंना मादैया गोमाबाय, नों मादै गोदान लाफिन, जों बेफोरखौ हास्थायो। नाथाय उन्दै गथ'फोरनो प्रपजेल होनाया बे गनायजाथाव नंगौना नङा? नोंनो खुद सोंनानै नाय। थाखा फैसा थाबानो सोरबा उन्दै हिनजावसाफोरखौबो जे नोङो नोंनि लाभनि प्रपज खालामबानो, प्रपजेल होबानो बिथांमोना जे एक्सेप्ट खालामगोन बे नङा, मिथिबाय? नोंनाव आङो नों हिनजाव मोनाबो होनाखै, नोंनि बैसोजों नोंजों गोरोबनाय जाय आदुंगारि सिख्लाफोर दङ, बै आदुंगारि सिख्लाफोरा नोंखौ हाबा लानो नोंनि चिरां जिल्लायावनो, नोंनि न' खाथियावनो लाइन नांनानैसो दं माथो, जों मोनथिया नामा? बेखायनो BPF दोलोखौ लोरबां जाबाय, गुनजेर अरजाबाय बेबायदि होननायनिफ्राय नोंथाङा गोजानाव थायोबा मोजां होननानै जों खावलायनो सानो। नों बबे दैयाव दुगैहैथां, मिथिबाय? जोंहा बुंनांगौ खोथा गैया। खिन्थु BPF दोलोआ मालाबाबो लोरबां जालाङाखै आरो BPF दोलोआव गुनजेर अराखै। BPF दोलोआ मोजां मोनसे बंफां, जाय बंफाङाव गुनजेर अरनो हाया, मिथिबाय? बेबायदि बंफांखौ गुनजेर अरजादों माजादों होननानै मुं सुनो बानसावनो दासान। बेखिनि खोथाखौ बेखिनि समाव बुंबाय, गोबां बुंनांगौ दं, उननि समाव बुंगोन। थेंक इउ रायजोफोर, BPF खौ अनसायगिरि नोंथांमोनखौनो जिंगासिनांगौ गैया, आं खोथा होदों। थेंक इउ।